birthday girl Miss Polly Musahari ไม้ทางกัน Polly sekarang Jangan mancing, saya kita nak kita. Nulang bertaskan nak. Nulang bertaskan. Saya suka. Happy New Year लोगोफोर गासिबो जोंहा दिनै नै 31 डिसेम्बरावनो पलिनि बार्थडे ओमफ्राय दा एसे पार्टी खालामनो थांगासिनो आरो जों बार्थडेनि लोगोफोर माखासे दंबावो पिंक कालारखौ होनदोंमोन मोनसेसो दंबावोमोनथ' बबे मोनथाय मोनसे दंबावोमोन फ्रिजआव दंना गैला थलायनायनि वो और नहीं है अंदर है ना केक लांफैदों नै जोंहा आदानि दखानाव हो थौ नायदो दंना नोंसो माखौ लायो नों फसायनानै लादो दे Ini pink kan? Oh, ibu pink anda pink dah. Nabi nama. बेसेबां के बाद में नहीं आएगा तो हाँ अभी लगा दिया ना हो गया चलो आगे आयु मालाय ओरै देखायलाय जा मोजां नुदों लाजिबावबायहाय Kan yang gede empai. नै खेबला खेबला Anak sekarang tu kan anak muda baik sih. दे आसिफ्रा देखायलाय नै मालाय दसेनि थाखाय सिखाब्रबलायलायो देखायलाय आंहाथ' नै जेबो गैया जोंहा बैयावनो जागोन गोजौआव पार्टिया बेयावनो आरो थौदो होनबालाय थौदो थांनाय नायसै खालानो गाज्रि नै बन्दसो नङाबा ओरै जायो स्कुटि दंगासिनो सासे फैनानै जेनेबा आं फैनानै गारस्लाबनानै नोंनि बुस्थुआव लांफा पिकनिक जागासिनो पासतासिम थांगोन आरो औ रेस्टुरेन्टआथ' दङ मालाय पिकनिक जागासिनो नै मानसिफ्रा मेला बायदि जालायथारोना आयु मालाय मोसागासिनो मोजां बानायदों नै बेनोगोन बनफायारा बावनो आरो नै जायगाया दाहाय मोनायाव बेयावनो बनफायार खालामगोन जोंहा है नुवाखै सोर फैसानोदि जि मोजां मोजां देरना फैदों नै मालाय माहाय जोंनिनो माहायबा बहा लायो ओमफ्राय जायगाखौ हा
我先走嘅就會俾到佢阿媽都唔認得，喺珠江水東西往最後追着波同飲涼茶。生活學不動啊，廣東街都炒到穿絲了，還應把我 CD 送準備永遠是騙不會不了的好絕不會變，為了吃飽包子紅米點綴。बर्थडे का लाने फोटो खिंचा सर खिंच रहे मिस कुंबिली Not. Kan ngurayu lagi masalah gini nih. Ayo sayang. Just là cái gì mặt chắc à Lấy. mày à Nó hồi đi. đẹp Oh sorry, मैं तो उतार रही थी. वो तो उतार रही थी ना मैं. Em không bận thân lấy bạn. Chị bị hồi insan thôi. Mama xin được bài má mình làm. ai nâng bước khẩn lại khổ đá bước khẩn lại bé đặt lá gì vậy bé đặt lá gì khẩn lại khổ đá hoạt अरे बड़ी लाजी ना pretty little baby फोटो सोटो लाखांबाय Udah kan sih nama? थौदो बे फिसा फैखासिगोन ना उदैया नुबाय नै लाइट होनानै खेबजाफिनसै नामा एसे नै बार्थडे गार्लखौ बयबो विश खालामहरदो गोजांद्रायथारला नामा बार्थडे गार्लआ अ आइ र' बावथारदों लेबोदो बावथारदों जायाखै जाबाय एसे खेबजाबावसै नामा केकखौ लाबोआखैना Higa? दा लायनोसै र' दा बिहर जागोन डेक'रेसन खालामनाय मोजां नंगौमोन आरो Dengan lagi. बिबार होना होगोन आं Nunga ano may isa gila da. Nay lang yang hai. Baik ke beda deh. Bilai ni. Ini. Ini kan apa sih aku ni? Gandeng loh. Coba bilang nani. Bilang nani. Sila. Boy mama macam mana ledah lah ni. Kita baik. Lagi kok. Ani pun ledah. Tena deh. बर्थडे को लांजी बुरंग खड़ा है करना होते थे ऐसे Ani no se keep the thing up full. Sila. ताकि नहीं यार Fried rice. Fried rice कितना kitna? फिटा Kitna fried rice? मन नहीं ना मन थम Tham gia nama apa? Menni bisa. मन नहीं Fried rice menni empai. Menni bisa sih mbak. Iko menni bisa sih empai ya? इको मन नहीं Iko. इको Iko menni empai ko menni. Fried rice ko menni. Empai ya pukuran ni lah. Masa pukuran menni sih mana? पकोड़ा या मोनसे प्लेट एक प्लेट ओ बाय दङ पकोड़ा दं नों दे गाबजि हरलाय बेखौ माबा हरलाय गाबजि हरलाय बेल हरलाय बे लाबोदो बेल हरलाय mana mau vlog apa kan nama जोंहा जाग्रा अर्डार खालामदों नै नेगासिनो
Miss Priya. Priya Pretty nama. Foto lagasino nama. Halaga polisi fotoखौनो. दासो गोसोखांबाय आं. ओरै सेलफि लालाबायनायसो दहाय. माबा मा होनो आं बुजिनायबो थाखाजोब्बाय नोंसोर मिथिगौ बे समाव बुजिदोंमोन दहायनिफ्रायनो होनगासिनो बेयो हो आं ब्लगिं खालामगासिनो इसोर लाजिबावबाय नामा खथ्थ' साइज नुदों आसलखौनो बावबाय नै केन्डेलखौनो बावबाय प्रे खालामदों दा दे आंखौ माबायदि बिखौ देखायगोरलाय आंखौ मोजां नुदों दे मा देखायगोरलाय दे विश खालामदो विश खालाम बेखौ दोन बे बेगा दोन दे फुदो दे भिडिअ खालामबाय दे मोजां नुनानै औ to you happy birthday to you happy birthday to youกันคนนี้แจ๊ก happy birthday to you birthday kalau mau isi moजां नङा देไม่ไปซื้ออะไรก็คนอื่นดูสิว่า내 비디오 안 내 안고 마바정 니 비디오 컬러 블로그 나라에 중국 사이에 시프라가 빨리 시프라가 Sampai deh, sampai. Cai lebih. Deza các bạn. Happy birthday. Tôi là đồ bánh của mình xin đồ bánh như vậy. Dan tidak bisa. Mình đã được đã bị hiện vì đó nè. Rồi nó là sao nhỉ? Lu bên này gì gặp à? Lúc mình gặp rồi. 아유 나나 나 무서워 나 무상 수만 왜? Kulit gặp mà.
47 45 होमबा साननानै जा 10 केजि बाराबा नों बेसेबां आं मिथिया 203 मैया सुदना जों आङो 50आनो होनजायो आंबो रुनायनिफ्राय नङा नालाय 50 जाखानांगौ मानसिना एक्चुअली हिनजावफोरना ना बेखौना दै ना आं फुंगौ मानसिया टेनसन बारा लायोना खामानि लाबाबो लायाबो बेनोसै आंना आं आंनिजों सायदों आं मिथिला आं मिथिला ओरैनो ना ना नंला आलु रेस मोनबोदो हाबाय आलु खादोंबा टिक्का मोन पनिर टिक्का नामा गोथावना बथल लाथारगासिनो नै बिराद गुसु लोगोफोर जोंहा दासो जाखांदों जाखांबाय नै जों ड्रेसखौ माने शर्टसो गानबोदों नालाय बेबायदिसो गानबोदों ओंखायनो रुमाव थांनानै सोलायफिननांसिगोन आरो दा जों बनफायार खालामबा बिराद गोजांसिनगोन ना मोनासो थागोन ना ओंखायनो बाय बाय र' बिराद गोजांबाय नै ओंखायनो ड्रेस सोलायनोसै जोंहा उनावनो फैफिनगोन आरो बैयाव फैगोन गोजांबाय ना रुमाव दङ थांनोसै हो टट'जों सलिब्रा नैबे किउटनो स्टेटास होगासिनो नामा जोंहा ड्रेस सोलायखांबाय नै एबार थांफिनसै Hello guys now we are going थांफिननानै लेन्डमार्क बहाय लेन्डमार्कआव लेन्डमार्कआव बावबाय नामा नोङो टेनसन जादों बेसारा टेनसन जादों एसे